दासान्दै बियो आंखौ बुंबाय थायो, आं नोंजों रायज्लायबा बोरैबा मोनथारोलै नों जोबोद अख्रा होनना। नाथाय आं सानो आंहा महर गैजायैखाय थारैनो बियो गुबुनखौ हास्थायमारबाय आरो बियो बुङो नों फिसा फिसा खोथाखौनो रागा जोङो होनना आरो नों गुबुनजों रायज्लायोबाथ' आं रागा जोंखागोन ना एसेबां समसिम अनलाइन थानानैबो मोनसे रिप्लाइखौनो होनो हायाबा आं रागा जोंखागोन ना आरो नों बुङो रागा जायो होनना। थारैनो बेफोर खोथाखौ खोनासंनानै नों हांखौनो लानो हायाबा दिनैनिफ्राय आं जेबो बुंला, आं गासैखौबो नागारनोसै।